खुलुमबाय दिनै जि 8थि खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोरसालिया जि जथुमा जोंनि कार्बि आंलंआव जागोन दा बेवहाय दासिम दाखालिसो 6 थारिखआव जोंनि कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि मानगोनां मावफुं सोद्रोमा डक्टर तुलिराम ब्रह्मांगे बिथाङा गाहाय खुन्थिया गायसनफैयो बे समनिफ्रायनो दिनैसिम जिखिनि माने प्रग्रेस हिसाबै जिखिनि मावनांगौ बे खामानिया जोबोर भाबै सोलिगासिनो दङ लोगोसेयैनो दिनैनि बे रादाबनि गेजेरजों आं बेखौनो फोसावनो लुगैदों दूर टू दूर जेसेबां हायो एसेबां बे खैदिननि बिथोरावनो जों फोसावनायनि सिन्था धाराखौ लादों आरो पस्टारा जों दिनैनिफ्राय रानजेनबाय दिनै खैथामान डिस्ट्रिक्टआव जों हरजेनबायानो आरो नै दा जोङो मोनफ्रोमबो आसामनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जों हरनायनि सिन्था धाराखौ लादों दिनैनि बिथोरावनो जेथ' हायो एस' थाबनो दा बिनिखायनो दिनैनि बे खौरांनि गेजेरजों आं बेखौनो खावलायनो लुगैदों जोंनि कार्बि आंलंआव जानाय जि 8थि बोसोरसालिया खौसेथि बर' सुबुं आफादनि जि जथुमा बे जथुमायाव साफ्रोमबो बर' सुबुंफ्रा जाहाथे फैगौ जानो गोनां 25, 26, 27 जि फेब्रुवारिनि जि जथुमा बे जथुमायाव बयबो जाहाथे लैहोर बाहागो लानानै जाहाथे माने जाफुंसार होयो बिनि थाखाय आं साफ्रोमबो बर'फोरखौ आं खावलायबाय लोगोसेयैनो आं बेखौबो खावलायबावनो लुगैदों दि दाखालि 6 थारिखनिफ्राय जि खुन्थिया गायसनजेननाय बे समनिफ्राय जों जिबादि मोनसे खामानिखौ मावलांगासिनो दं दा बाहाय जोंनि साब कमिटिनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो साब कमिटिफ्रा माने देहायै मोदोमै होनानै मावफुंनो नाजागासिनो दं मावगासिनो दङ दा समनि गेजेराव बे खामानिया जाफुंसारगोन बे फुरा माने मोनसे आसा खालामनो हायो लोगोसेयैनो आङो फोसावदिं दालाइ आफादनि जानानै बेखौनो फोसावबावनो लुगैदों दि सोरबाफोर जुदि नैबे रादाबनि गेजेरजों जुदि गोरोन्थि जालांबाय लोगोसेयैनो दिनै नैबे रादाबनि गेजेरजों आङो फोसावदिं दालाइ आफादनि जानानै गटे आसामनि बर' सुबुंफोरखौ खावलायबावनो लुगैदों जाहाथे फैगौ जानो गोनां कार्बि आंलंनि जिथु बोसोरसालिया जथुमा बे बोसोरसालिया जथुमायाव बयबो लैहोर फैनानै जोंनि बे बर' खौसेथि सुबुं आफादनि जि जथुमा बे जथुमाखौ जाहाथे जाफुंसार होयो बेनि थाखायनो आङो गंग्लायो साफ्रोमबो आसामाव थानाय लोगोसे आसामनि बादै गुबुन हादोराव थानाय जेरै नेपाल बांलादेश बायदि हादोराव थानाय बर' सुबुंफोरनिसिम आं खावलायबावदों नोंथांमोनाबो जाहाथे बे जोंनि जानो गोनां जिथु कार्बि आंलंनि लांहिन नोगोराव जानाय बे बर' खौसेथि सुबुं आफादनि जि 8थि बोसोरसालिया जथुमा बे जथुमायाव जाहाथे बयबो फैनानै जाफुंसार होयो बिनि थाखाय आं बयखौबो फोसावदिं दालाइ आफादनि जानानै गंग्लायै खावलायबाय गोजोन्थों।